खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 21 अक्ट'बर मंगलबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं रबिन बसुमतारिया। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। गोसोनि साननाय बायदि खामानिफोरा जाफुंसार जागोन, गोसोआ रंजाखांगोन। वृष राशि। बेफार फालांगि खालामनायाव मुलाम्फा गोनां सान जागोन, रांखावरि आरजिना लानो हागोन। मिथुन राशि। गावनि थांखिसिम सौहैनो नाजानायाव जेंना जेंसि सोमजिगोन, असान्थियैनो साना बारलांगोन। कर्कट राशि। नोंथाङा गाज्रि लामाजों आगान सुरलांगोन, बिमाया गोबां दुखु सहायनांगोन। सिंह राशि। देहायाव जानाय बेराम आजारफोरा जोबस्रांलांगोन, सावस्रिया गोग्गो थासारियाव फैगोन। कन्या राशि। नोंथांनि आरजिना लानाय रांखावरिफोरा जोबस्रांगोन, गोबां खैफोदाव गोग्लैनांगोन। तुला राशि। गोबावनिफ्रायनो लुबैना थानाय मुवाखौ मोनफुंगोन, गोसोआ गोजोननाय मोनगोन। वृश्चिक राशि। मोनखानाय बेसादखौ खोमाना लाफिननांगोन, दुखु दाहाजों साना बारलांगोन। धनु राशि। मोजां मोननायनि बान्दोआव गोग्लैगोन, गोसोआ उरां फारां जागोन। मकर राशि। नोंथांनि मावनो गोनां खामानिया बांनायनिफ्राय बांगोन, जिरायथेरनो सम मोननाय नङा। कुम्भ राशि। नोंथांनि बिबाना गोजौ फारसे जौगालांगोन, नखराव खुसिजोंनो साग्लोबसारगोन। आरो मीन राशि। सानस्लाबनो हायैयाव नोंथाङा गोरोन्थि हाबा मावफ्लांगोन, साजा मोननो गोसोआव गिखांनाय मोनगोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन, बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों।